गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो क'क्राझार लकसभा समस्तिनि साफ्रोमबो भटार आरो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोदों जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि जिखिनि साखा-फारा, बे साखा-फाराया जा एनडिए हिसाबै जोबोद गोख्रै खारगासिनो दं आरो फ्राय बियो फुरा-फुरि जाफुंसारनायसिम थांगासिनो दङ। आङो बिजाथि सायख'जाखांनायनि उनाव जोंनि जिल्ला कमिटि, बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल, बेजों लोगोसे मण्डल बा ब्लक कमिटि आरो प्राइमारि आरो बुथ लेभेलनि जोंनि वार्कार कर्मकर्ता बिथांमोनजों आङो लोगो हमग्रोदों। गिबियावनो सिनायज्लायनाय मोनसे फोरबो आरो बेबायदियैनो आङो बाक्सा जिल्ला, चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बेखौ कमप्लिट खालामबाय। आङो मिजिं खालामदों जे फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि महरै एनडिए हिसाबै जोङो 70%नि बांसिन जौखोन्दो जों भट मोननो हागोन आरो बेबायदि क'क्राझार लकसभा सिटखौ जों मोजाङैनो देरहागोन। जिहेतु क'क्राझार लकसभा बियाबाव जे बिपिएफनिफ्राय खाम्फा बरगयारि आरो जिएसपिनिफ्राय नब कुमार सरनिया बिथाङाबो इलेक्सन गेलेनायनि खोथा, माबायदि जुजिगोन? आङो बुंखाबायानो जे जोङो गुबुन दोलोनि खोथाखौ आं बुंनो थाङा। बेयाव राजनितिक पार्टि हिसाबै सोरबाया केन्डिडेट होगोन, बेथ' स्वाभाबिक। नाथाय जों एनडिए हिसाबै भटार्स जेरै बाथ्राखौ जुदि जों नायोबा, भटनि बाथ्राखौ नायोबा, जों 70%नि बारा जौखोन्दो जों भट मोननानै जोङो देरहागोन, बे खिन्थु रोखा। थांनाय 10 बोसोरा जे नब कुमार सरनिया आखायाव थांबाय जे क'क्राझार लकसभा एमपि सिटआ, बे खेबाव उद्धार खालामनो हागोन नामा? दिनै एनडिए हिसाबै जों दङ आरो एनडिए हिसाबै जोंनि एजेन्डाया जाहैबाय जे नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ। आरो नैबे ओनसोलाव जोंहा दिनैहाय सान्थिया फैबाय, गोजोना फैबाय। बे गोजोनखौ जोंहा गोजोर खालामनांगौ आरो जौगानायखौ जोंहा लाबोनांगौ। दा बेखायनो सोरबा फैनायजों बेयाव बाथ्रा गैया, सोरबा बेयाव कन्टेस्ट खालामनायजों बाथ्रा गैया। जोंहा बेनोल' टारगेटआ, जों 70%नि बांसिन जौखोन्दो भट शेयार मोननानै जोङो नैबे क'क्राझार सिटआव जों देरहागोन। जुदि नोंथाङा गमामायैनो देरहालांनायनि उनाव जुदि एमपि जायोब्ला, दा नोंथांनि मावनो गोनां खामानि एमपि हिसाबै माबायदि? गोजोन थासारिखौ गोजोर खालामनाय आरो जौगालु हाबाफारि, बे मोननै बाथ्रायानो दङ। आरो बाखि एनडिए हिसाबै बा प्रमद बर' मानगोनां बिथां दैदेननाय नैबे ओनसोलनि हाबाफारि, बेथ' दंखायोआनोसै, बेखौ लाफानानै निस्सय आवगायलांगोन। आसामाव एनडिए हिसाबै मोनबेसे सिट देरहागोन बायदि? 12था सिटआ रोखा जानानै दङ, बिनिनो 14था दङ। बे मोननै सिटखौबो उद्धार खालामनो थाखाय दिनैहाय जोंनि एनडिएनि दैदेनगिरिफ्रा नाजाबाय थादों। आङो मिजिं खालामदों आसामाव अपजिसननि जिखिनि स्थिथि, जिखिनि बिथांमोननि थाथाय, बे निस्सय नैबे इलेकसननि गेजेरजों मोनसे सिननिफ्राय गोमालांनाय बायदि निस्सय जागोन होननानै आं सानो। दरं आरो उदालगुरि समस्ति, बिनि बेलायाव मा बुंगोन? बियो इउपिपिएल दोलो हिसाबै बा एनडिए हिसाबै जोंहा शेयार खालामदों। जेरैहाय एजिपि बिजेपिया ओरैहाय एनडिएनि केन्डिडेट हिसाबै ट्रेक्टरनि सावगारिजों भट खालामगोन। सानजाहा जा इउपिपिएलनिया एनडिएनि केन्डिडेट हिसाबै दिखांनाय बिजेपिनिफ्राय बिथांनो मा होनो फामि बिबाराव भट होगोन आरो बेबायदि आन्डारस्टेन्डिं जों दंलायो। एनडिए हिसाबै बिसायख'थिनि प्रसार खालामनायनि थाखाय मा मा हाबाफारि लादों? बियो उननि फरजायाव जागोन। जोंहा स्टियारिं कमिटि दङ, पार्टिनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना थिग खालामगोन आरो बेबायदि नोंथांमोना हयथ' मिन्थिलांगोन लासै लासै।